बे समाव दिलीप सइकियाखौ बिटिसिआव हाबनो हायैनि थाखाय मोनसे गिदिर बिथांखि लादों। दिलीप सइकिया, जाय दिलीप सइकिया बावैसो सान सिगाङाव ट्राइबेल बेरेखा बाथ्रा बुंदोंमोन आरो बे बाथ्रा बुंनायानो बे समाव दिलीप सइकियानि थाखाय खाल जानानै फैबाय। बे समाव बिटिसिआव एबा गुबुन गुबुन ट्राइबेल थानाय जायगायाव दिलीप सइकिया हाबनो हानाय नंला। न' एन्ट्रि दिलीप सइकियानि थाखाय, एन्ट्रि गैया ट्राइबेल एरिया एबा ट्राइबेल थानाय जायगायाव दिलीप सइकिया। दिलीप सइकियानि सायाव गोख्रों बिथांखि। बे समाव आसाम रायजो प्रेसिडेन्ट, बिजेपिनि प्रेसिडेन्ट बिथां दिलीप सइकिया, एमपि बिथां दिलीप सइकिया, बे दिलीप सइकियानि बेरेखा ट्राइबेल संघनिफ्राय गोख्रों बिथांखि। बे समाव ट्राइबेल संघनिफ्राय मोनसे गिदिर बिथांखि खालामदों जे ट्राइबेल एरिया एबा मैखोम थानाय ट्राइबेल, बे ट्राइबेल एरियायाव बेन खालामनाय जादों। ट्राइबेल एरियायाव थांनो थाखाय बा बिसायख'थि गुबुन गुबुन हाबाफारियावनो बे समाव ट्राइबेल एरियाफोराव बे समाव दिलीप सइकिया, बे दिलीप सइकिया एन्ट्रि गैला एबा बेन खालामनाय जादों अल आसाम ट्राइबेल संघआ। थारैनो मख'गोन बबे बबे जायगायाव बे समाव दिलीप सइकियाखौ थांनायनिफ्राय बे समाव रेस्ट्रिकसन खालामनाय जादों। बे समाव डिमा हासाव, कार्बि आलं आरो बिटिसि, बे मोनथाम जायगायाव बे समाव ट्राइबेल एरिया थानाय जायगा, बे जायगायाव दिलीप सइकिया एन्ट्रि गैला। दिलीप सइकियानि थाखाय रेस्ट्रिकसन खालामना दोनदों बे समाव डिमा हासाव, कार्बि आलं आरो बिटिसि। बे बिटिसिआव बे समाव बिथां दिलीप सइकिया, जेब्लासिम दिलीप सइकिया बे बाथ्राखौ अफिसियेलि बे समाव उथायनानै लाया एबा बोखांनानै लाया, अब्लासिम बे रेस्ट्रिकसना थागोन होननानै फोरमायथिदों अल आसाम ट्राइबेल संघआ। बे समाव दिलीप सइकिया खैफोदाव गोग्लैदों। दिलीप सइकिया, जाय दिलीप सइकिया बावैसो सान सिगाङाव बिथाङा बुंथिदोंमोन एबा खौरांगिरिनि सिगाङाव ट्राइबेल बेरेखा बाथ्रा बुंथिदोंमोन एबा बिथाङा बुंथिदोंमोन जे बे समाव सिक्स सिडिउल, मोनसे जायगायावनो माबोरै सिक्स सिडिउल आरो मोनसे जायगायावनो माबोरैहाय बेवहाय ट्राइबेल बेलेन ब्लक, माबोरै मोननै आइन जानो हागौ होननानै बिथाङा सोंलु खालामदोंमोन। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बाथ्रा बुंथिदोंमोन एबा खौरांगिरिनि सिगाङाव बुंदोंमोन जे गुबुन गुबुन हारि माहारिसाफ्रा एबा ट्राइबेलफोरा गुवाहाटियाव जुदि हा बायनो हायोब्ला, डिब्रुगड़आव हा बायनानै जुदि थानो हायोब्ला, मानो बे समाव बिटिसि एरिया एबा ट्राइबेल एरियायाव बे समाव असमिया बा आसामनि सुबुङा मानो थाखाय बे जायगायाव हा बायनानै थानो हाया होननानै बाथ्रा बुंदोंमोन एबा सोंलु खालामदोंमोन। आरो बे सोंलुनि फिनाव बे सोंलु खालामनायखौ लानानैनो बे समाव ट्राइबेलफोरनि गोबां दैदेनगिरिफोरानो गोख्रों बाथ्राजों बे समाव दिलीप सइकियाखौ बाथ्रा बुंथिदों आरो बे समाव गिदिर बिथांखि लादों अल आसाम ट्राइबेल संघआ। आरो बिथांखि बायदि बे समाव बेन खालामदों, हाबनायाव बा एन्ट्रिखौ बेन खालामदों बे समाव कार्बि आलं, डिमा हासाव आरो बिटिसि, कार्बि आलं, डिमा हासावआव एन्ट्रि गैला दिलीप सइकिया। दिलीप सइकियानि थाखाय बे समाव बन्द, दिलीप सइकियानि थाखाय बे समाव बिटिसिआव बन्द खालामदों अल आसाम ट्राइबेल संघआ। जेब्लासिम बे समाव दिलीप सइकिया निमाहा बिया एबा गावनि बाथ्राखौ, जाखिनि बाथ्रा बुंदों बेखौ बोखांना लाया, अब्लासिम बे समाव एन्ट्रि गैया एबा हाबनो हाया होननानै बाथ्रा बुंथिदों। आरो बिथाङा जि सासे ट्राइबेल बेरेखा सुबुं, बेनो मोनसे फोरमान होनानै बाथ्रा बुंथिदों एबा प्रेस रिलिजनि गेजेरजों अल आसाम ट्राइबेल संघआ बे बाथ्राखौ रोखा बाथ्रा बुंथिदों। बिथाङा जे सासे ट्राइबेल बेरेखा सुबुं, बे ट्राइबेल बेरेखा सुबुङा बे समाव रोखा रोखा नुसारदों एबा नुजादों होननानैबो लिरदों बे प्रेस रिलिजआव। असमिया रावजों बेखौ लिरनाय जादों आरो बिथांमोना रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बे समाव कार्बि आलं, डिमा हासाव आरो बिटिसि, जाय जनजाति एबा ट्राइबेलफोर सुबुं दं, बे सुबुं थानाय जायगायाव बिथां दिलीप सइकियाखौ बेन खालामदों एबा हाबनायाव बन्द खालामनाय जादों। मोनसे गिदिर बिथांखि। बिथां दिलीप सइकिया, जाय दिलीप सइकिया बावैसो सान सिगाङाव ट्राइबेलनि बेरेखा, ट्राइबेल बेलेन ब्लक आरो सिक्स सिडिउलनि बेरेखा बाथ्रा बुंथिदोंमोन मोनसे हाबाफारिनि गेजेरजों एबा बिसायख'थि फोसावदिं हाबाफारियाव बाहागो लानानै बेफोरबायदि बाथ्रा बुंथिदोंमोन। मोनसे जायगायावनो माबोरैहाय मोननै मोननै आइन थानो हागौ, बेखौ जोङो आइनाव बेसेबां एडभान्टेज दङ होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन। जुदि जनजातिया, सासे ट्राइबेल सुबुङा एबा बर'फोरा गुबुन जायगायाव जुदि हा बायनो हायोब्ला बिटिसिआव मानो हाया बा ट्राइबेल थानाय जायगायाव मानो हाया होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन बिथां। दिलीप सइकिया आरो जायखौ पावाराव फैयोब्ला जों सुद्रायनाय जागोन एबा फोसाबनाय जागोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन। आरो बे बाथ्राखौ लानानैनो ट्राइबेल संघ आरो गुबुन गुबुन ट्राइबेल दैदेनगिरिफोरा, बै दैदेनगिरिफोरा बिथांनि बेरेखा बाथ्रा बुंदोंमोन आरो बाथ्रा बुंनानै बे समाव गिदिर बिथांखि लादों। बे समाव दिलीप सइकिया, जाय ट्राइबेलनि बेरेखा सुबुं दिलीप सइकियाखौ बे समाव डिमा हासाव, बिटिसि, कार्बि आलंआव हाबनायनिफ्राय बन्द खालामनाय जादों आरो बन्द खालामनायनि मोनसे गिदिर बिथांखि लादों ट्राइबेल संघआ।